दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आंगो बिफा रुंसारि आदुला कछारीनि दिनै गोथार सारादु सान। बे गोथार सारादु सानावनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैदों। लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर', BKWSनि सीएम मिहिनेश्वर बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां माहारियारि आफादनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैदों। थांनाय 13 एप्रिल रंजालि बैसागुनि मोसौ थुखैनाय सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आंगो बिफा आदुला कछारीया गोब्राब देहायारि जेंना जानायाव हरखाबै गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव रुंसारि जादोंमोन। दिनै रुंसारि आदुला कछारीनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैनायनि थाखाय बे गोथार सारादुखौ बिथांनि न'आव खुंफुंदों। रुंसारि आदुला कछारीया बयजोंबो सिनायजानाय आरो अनसायजानाय समाज सिबियारिमोन। लोगोसे गुदि फरायसालिनि गायसनगिरि, बाथौ धोरोम गायसननाय आरो हा गैजायै सुबुंफोरनो हा मोननायनि मोन्थाय होनायनिफ्राय लानानै गासै खामानिखौनो बिथां रुंसारि आदुला कछारीया मावबोदोंमोन। बेनिखायनो बिथां आदुला कछारीखौ बयबो रायजो राजाफोरा अनसायबोदोंमोन। दिनै बिथां रुंसारि आदुला कछारीनि गोथार सारादुआव गोबां रायजो राजाफोरानो लोब लोब बाहागो लादों। जोबोद दुखुनि खौरां। थांनाय 13 एप्रिल जि जोंनि रंजालि बैसागुनि मोसौनि जि बैसागु बा मोसौ थुखैनाय सानखालि मोनाबिलि समाव हरखाबनो गोब्राब देहायारि जेंना जानानै गुवाहाटीनि हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामबाय थानायावनो आंनि आफा आदुला कछारी बिथाङा रुंसारि जायो आरो बिथांनि जि मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बिथांनि सोरगोआरि आत्मानि सान्थिनि थाखाय आरो जि मोनसे सारादु खुंनाय बेखौ जोङो दिनै मावफुंबाय आरो बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थायो आङो मिजिंथिबाय। समाजनि आरो बे ओनसोलनि सासे बयजोंबो सिनायजानाय अनसायजानाय सासे समाज सिबियारि हिसाबै गुदि फरायसालि गायसननाय, बाथौ धोरोम गामियाव गायसननाय आरो हा गैजायै सुबुंफोरनो हा हुनि मोन्थाय होनायनिफ्राय लानानै गासै खामानिफोरखौ बिथाङा मावदोंमोन आरो बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो श्रद्धान्जलि होनो बिबार बावनो थाखाय दसे सम नुजाफैदों। बिटिआरनि मानगोनां श्री प्रमद बर', आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल, आं साथामनोबो न'खरनि जानानै ओनसोलनि आरो गामिनि जानानै गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावदों। बिथांमोना जोंनि दुखुनि समाव दसे नुजाथिनानै जोंखौ बोलो होबाय, बेनि थाखाय आं धन्यबाद बावबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।